Welcome to Value Solution Channel for Santangman. Today ni जोङो मोननै language जों MCQ खौ discussion खालामनो नागिरदों. मोननै language माने मोनसेया जाबाय जोंनिया English रावजोंबो कुइसनफोरखौ नोंथांमोना मोननो हासिगोन दानिया. ओंखायनो जायफोरा English medium बिथांमोनाबो बे भिडिअखौ दानिया नायनो हासिगोन मानोना English language जोंबो जों कुइसनखौ बेवहाय एड खालामनाय जादों. थ' नोंथांमोना जायफोरा देग्लाय मेट्रिक होनो थांगासिनो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय आरो जों बेबायदिनो गोदान फैबाय थानाय मेट्रिक आनजादनि थाखाय इम्पोर्टेन्ट भिडिअ लाबोनो ट्राइ खालामगासिनो. थ' सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय. थ' जों गोबाव खालामालासिनो दाना जा चेप्टार फार्स्ट लेसन जों बयबो मिथिगौ जोंनि देग्लायनि कुइसन पेटार्ना सोलायखादों होननानै MCQ आ जोंनिया 45 MCQ माने शर्ट कुइसन से मार्क्सनिया 45 कुइसन फैगोन. बेनि बादाव जोंनिया 20 कुइसना MCQ इनिफ्राय 25 कुइसना शर्ट कुइसन. दैट मीन्स से मार्क्सनि फैगोन. दा बेवहाय जोङो जा शर्ट कुइसन MCQ डिस्कासन खालामनो नागिरदों बेवहाय से मार्कनि MCQ खौ जोङो मोनसे सिरिज बायदि स्टार्ट खालामदों दाखालिनिफ्राय. थ' दिनै आं होमब्लाबो दिनै स्टार्टिं हिसाबै बुंफिनदों मानो होनबा जों बेवहाय मोननै लेंगुवेजखौ एड खालामनाय जादों दिनै. थ' जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै. थ' नायदो मोननैखौ बुंलांगोन आं फरायलांगोन. थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. जुदि A आरो B आ गावजों गाव रोदा अब्ला A स्क्वायर आरो B स्क्वायरआ रोदा दाजाबथाय अनजिमा. दा बेवहाय बेफोर होनायदों अप्शना. बेनिफ्राय इंलिसखौ बुंनो थाङोबा if A and B are co-prime then co-prime माने जोंनिया बेखौ मा होनना बुङो co-prime माने जाबाय जोंनिया मा लोगो रोदा. गावजों गाव रोदाखौनो जोङो लोगो रोदाबो बुङो बेखौ co-prime होनना बुङो जायखौ इंलिसाव co-prime. A स्क्वायर कमा B स्क्वायर जुदि जायोबा आर देन मा मोनसेया जोंनिया अप्शना राइट बेखौ जोंनो सोंदों. जोंनिया गावजों गाव रोदा दैट मीन्स जोंनिया मा जायो co-prime जायो बेनि. जुदि जोंनिया A आरो B आ जुदि co-prime जायोबा A स्क्वायर आरो B स्क्वायरआ मा जायो जोंनिया co-prime जायो. थ' सेकेन्ड कुइसनखौ नायदो. स' अप्शन बी आ जोंनिया कारेक्ट. नैनिया जोंनिया अप्शना एसे खेलिमेलि जाना दङ बाट जों आं बुंना होबायनिया बर' मिडियामनिखौ लायोबा अप्शन सी आ कारेक्ट. बेनिफ्राय इंलिश मिडियामनिखौ लायोबा अप्शन बी इज ए कारेक्ट एन्सार. अके थ' नै नाम्बारखौ नायदो 50 आरो 20 नि दुसासा आरो देसासानि सानजाबगासे. दा नोंखौ दुसासा दैट मीन्स इंलिशआव बुङोबा नाय द प्रडाक्ट अफ HCF प्रडाक्ट माने जोंनिया माल्टिप्लाइ खालामनो होदों. माखौ माल्टिप्लाइ खालामनो होदों होनना बुङोबा HCF एन्ड LCM खौ माल्टिप्लाइ खालामनो होदों. सोरनि 50 एन्ड 20 नि. अके दा 50 आरो 20 नि माल्टिप्लाइ दिहुननो होयोब्ला जोङो फार्स्टआव रोंग्रोनांगोन जे LCM आरो HCF खौ माबोरै दिहुनो माने दुसासा आरो देसासाखौ माबोरै दिहुनो. थ' 50 खौ जों लिरनो हायो 2 सानजाब निफ्राय 2 सानजाब 5 सानजाब आरो मोनसे 5 बेखौ जों सानजाबगिरि बिजिरबा फेक्टराइजेसन खालामबा जों बेखौ मोननो हादों. आरो 20 खौ जों मोननो हादों 2 into 5. दा बेयाव जोंनिया HCF दिहुनोबा दा HCF आथ' जों मिथिखागौ कमन भेलुखौ लानांगौ नै बेयावबो थानाय दा बेयावबो थानाय मा दङ 2 आ फैबाय बेनिफ्राय 5 आ फैबाय. थ' दा माने HCF खौ बर'यै मा होनो फरायसानदोंमोन देसासा होनो. मा होनना बुङो बेखौ देसासा लिरना लाबानो जायो नोंथांमोना मोजाङै. देसासाया जोंनिया मा जाखो होनबा 10 जाहैबाय. बेनिफ्राय दा दुसासा दिहुननांगौ. मा दिहुननांगौ दुसासाखौ LCM होनना बुङो. मा होनना बुङो जोङो दुसासाखौ LCM आ जोंनिया मा जायगोन नैबे थानायाथ' जोंनिया फैखायो 2 सानजाब 5 बेनिफ्राय आरो मा फैगोन बिथिं फैगोन जोंनिया 5 मोनसे फैगोन आरो 2 मोनसे फैगोन. थ' 5 into 2 दा बेखिनिखौ माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन जोंना 5 सानजाब 20 5 सानजाब 20 10 जों 10 सानजाब मा जायो जोंनिया 1000 जायो. मा जायो जोंनिया फर सानदोंमोन 10 जों 10 सानजाबबा जोंनिया मा जायो 100 सो मोनो. बेखौ आं 1000 बुंफ्लांदों. थ' 100 मोननाय जाबाय. थ' होमब्ला जोंनिया लास्टआव मा खालामनो होदों HCF खोदों जोंनिया LCM खोदों लास्टआव सानजाबनो होदों निया बर'यै होनना बुङोबा निया मा खालामनो होदों बिनि सानजाब गासै दिहुननो होदों आरो इंलिसआव बुंनो हाबा बिनि प्रडाक्ट माल्टिप्लाइ दिहुननो होदों. थ' जेब्ला जोङो 10 जों नोंसोर नेदों बेखौ सानजाबना होबा बेसेबां मोनो 10 जों 100 खौ सानजाबा माने 10 जों 100 सानजाबा जोंनिया मा मोनो 1000. स' अप्शन नाम्बार D इज ए मा कारेक्ट अप्शन. नैनियाबो D बिनियाबो D. नाय आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानो जे नोंथांमोना जुदि दुसासा दिहुननाय रोङा बा बेसिक कनसेप्टफोरा जुदि गैयाबा जोंनि प्लेलिस्टआव थांनानै बे बिसोरनि कनसेप्टफोरखौ लाग्रोनो हायो. मानोना जों अलरेडि चेप्टार वाइज आराम
जोबोर भिडिअ बानायखाना होनाय दङ नोंथांमोना बेखौबो फार्स्ट नैखौ नायनायनि आगोलाव जुदि जेबो कनसेप्ट जुदि लाग्रोआखैबा बेखौ नायनानै लाग्रोनो हायो थ' नायदो 3 नाम्बार कुइसनाव मा दङ मोननै अनजिमानि दुसासेया बेसेबां दं 1200 गाहायनि बबेया बेसिनि देसासा जानो हाया हायाखौ होनदों दै बेनिखौ नोंथांमोना कुइसनखौ फरायना मोजां नायबानो जायो माखौ होनना बुंदों जोंखौ हायासो दिहुनदों माने केन नट बे जानो हाया माने नामा दा एलसिएम मा होनाय दोङो दुसासा होनाय दोङो नाम्बार इज बेसेबां 1200 होनाय दोङो which of the following cannot be the dear HCF दा HCF जानो माबे हाया होनना सोंदों दा बेवहाय जों बुंनो थाङोबा 1200 खौ HCF जानो हाया होनना बुंबा जों ओरैनो सिम्पल आमागोनि आयदा लानो हायो जोंना 2 केन 00 नाय 00 बयदोबो केन्सेल लांनो हायो इदिबो थांबाय इदिबो थांबाय इदिबो थांबाय नैबेबो थांबाय माने सर्टकाट खोन्दो दे आङो माबायदि जों दिहुननो हायो जास्ट नैखौ नै 1200 खौ माने नै सी अपसनफोरदों डिवाइड खालामजायोना जाया इजिलि बेखौ जोङो नायनो नांगोन माने मा माल्टिप्लाय खालामबा बेखौ मोननो हायो बेखौ जोङो दुसासाखौ माने देसासा माने मा देसासानि साय दुसासाया जोंना देरसिन जाखायो नालाय ओंखायनो नों मिन्थिनांगोन जे देसासादों मा सानजाबबा जोंनिया मा मोनो दुसासा माने जोंनिया नैयाव HCF जों मायबा मोनसे अनजिमा सानजाबबा इथिं मा मोननांगोन नोंनिया एलसिएम मोननांगोन थ' ओंखायनो दा नै एलसिएमआ जोंनिया नै देसासाजों मा खालामजानांगोन नोंना रानजानो नांगोन बेखौथ' बुजिखाबाय जानांगौ नोंथांमोना थ' ओंखायनो नायो नैजोंथ' रानजायो जिनैखौ फरदोंबो रानजायो माने डिभाइड खालामजायो दे इंलिश मिडियामफोरा रानजानायखौ डिभाइड होनना बुंबाय दा 6 जोंबो 12 आ डिभाइड जायो 5 जोंबो जायो 5 जों जाया सरि 4 जों जायो 2 जों जायो बाट खिन्थु सोरजों जाया जोंनिया होनना बुंबा जों 5 जों जाया थ' जोंनिया ओंखायनो जों अपसनखौ बुंनो थाङोबा बी इज मा करेक्ट एन्सार राइट दा नायखो 2 नाम्बारखौ नायलायनोसै नेक्स्ट कुइसन नायलायनोसै दा जुदि 65 आरो 117 नि देसासाखौ 60m माइनास 117 हिसाबै फोरमायनो हायो अब्ला m नि मानखौ दिहुननांगौ थिग बिदिनो जोंना इंलिश मिडियामखौ फरायबा if the HCF of 65 and 117 is expressible in the form of 65m minus 117 then the value of m is what मा मोनसे जों दा according to question जोंनिया दुसासाखौ नाय दुसासा होननाय लोगो देसासा होननाय लोगो जोंना बेयो मा जाखो HCF जाबाय दा नाय देसासाखौसो होनाय दों हा नियम फरायसानो थांमोन दा जोङो बे नैबेबो जोंनिया मा होनदों एसे कुइसना इजियानो दा जुदि 65 आरो बेनि जोंना देसासाया बेसेबां होनाय दङ 65 नाय फार्स्ट जों देसासाखौ दिहुनना लाग्रोनो रोंनांगोन नाय 65 आ जों लिरनो हायोबा 65 खौ जों ओरैनो सानजाबगिरि बिजिबा मा मोननो नायनोसै 5 जों 3 जोंथ' थाङो फरायसानो थांमोन 3 जों थाङा 5 जों थांगोन 5 सानजाब 1 इनिफ्राय 5 सानजाब 3 बा इखौ मा लिरनो हायो 5 सानजाब जिथाम माने 5 into 13 लिरनो हाबाय ओमफ्राय 117 खौ बे माजों थाङोबा 117 खौ 3 जों I think 3 जों थांगोन दां नायनोसै 3 3 जा 9 इनिफ्राय 3 9 जा 27 बाय 3 1 3 ओके दा 3 सान माल्टिप्लाय 3 into 2 13 मोनबाय दा जुदि बेनि देसासा मा लानो दोबर सानदोंमोन देसासा दिहुननो थाङोबा बेनि देसासाया जागोन जोंनिया 13 मा जागोन 13 किन्तु according to question देसासाया जुदि 13 जाबाय किन्तु देसासाखौ जोंनिया मा होनाय दं बेवहाय 6m मा होनाय दोङो 6m minus 117 होनाय दोङो माने जोंनिया मा देसासा माने एलसिएम आ बेसा HCF आ बेसा होनाय दोङो फरसान थांमोन 6m minus 17 होनाय दोङो दा 117 गिछि लाना फैबा जोंनिया दाजाब जाफैगोन ना थ 117 गिछि लाबा जोंनिया 117 निया दाजाब जाफैबाय इनिफ्राय 6m जाबाय थ ओमफ्राय जेब्ला जों बिसोर मोननैखौ दाजाबा मोनो बेसां I think 130 मोनगोन बेसा मोनगोन फरसान थांमोन 130 मोनगोन थ इनिफ्राय नायनो आंना मोनसे स्मॉल मिस्टेक जालांबाय नै 6m नङा दे 65m जोंनि बे मा जोंनिया 65m थ नैबेबो 65 थालांबाय आंना थ ओंखाय 65 जाबाय m जाबाय बार जेब्ला m 65 खौ लाना फैनानै जेब्ला 65 खौ इथिं ने गाहाव लाबा जोंनिया रानजा फैगोन जेब्ला बिखौ रानना होयो जोंनिया मा मोनगोन अपसना जोंनिया मा मोनगोन 2 मोनगोन थ दा नाय m नि मानखौ जेब्ला जों दिहुननो थानो m नि माना दा जागोन जोंनिया क्वेश्चन नम्बर b ऑप्शन नम्बर b जोंनिया करेक्ट आंसर जागोन थ नाय 5 आ जोंनिया गावजों गाव रोदा जराया माने दा कोप्राइम पेयर इज कोप्राइम माने नोंथांमोनखौथ' आं बुंनो गोनां गैया कोप्राइमनि मिनिंआ माने नै रोदा गावजों गाव रोदा माने लोगो नाय बेखौ बर'फोरा माने सर्टकाटआव मा होनना बुङो जोङो लोगो रोदा होनना बुङो बेखौ गोसो लाखिबे मा होनना बुङो बेखौ लोगो रोदा आरो इंलिशआव बुङोबा कोप्राइम माने जोंनिया मा होनना बुंजायो जे ओरैबायदि अनजिमा मोननैखौ लानांगौ मा नाम्बार्सखौ लानांगौ जाय नाम्बार्सआ माने only 1 जोंल'सो डिवाइड जायो माजों डिवाइड जायो only 1 जोंल' फर एग्जांपल दा आं जुदि सिम्पल बुंनो थाङोबा 2 आरो 3 आ माजों डिवाइड जायो only 1
तो 2 आरो 3 आ जोंना लोगो रोदा जाना दङ थिग बिदिनो जों लिरनो हायो 3 आरो 2 आरो 5 बो लिरनो हायो 3 आरो 5 बो लिरनो हायो बेफोर जोंना क प्राइम लोगो रोदा माने जायफोर अनजिमा मोननै लोगो रोदा होननाय लोगो लोगो जोंना मोननै लोगो बायदि जोंना मोननै अनजिमा लाथारनांगोन क प्राइम होननाय लोगो लोगो तोरानै एन्सरि कुइसनखौ जुदि जोङो नायनो थाङोबा बिनि अपसना जोंनिया बुंनो थाङोबा मा जागोन फर सानदांमोन इखौ जोङो नायनांगोन आरो दा जोङो एसे रानना नायनोसै मा मोनसेया जोंना कारेक्ट एन्सार दा नैबेथ' जोंनिया जानो हाखाया मानोना जोङो बिखौ 3 जों रान जाखाबाय बे बेनिफ्राय नैबेबो जोंनिया 14 आरो 35 आ 7 जों रान जाखाबाय बेनिफ्राय 2 जों रान जाखाबाय नैबे बेनिफ्राय 2 खौ जेब्ला बुंनो थाङोबा अपसन नाम्बार जोंनिया ए आ कारेक्ट जागोन मानोना जोंना 18 आरो 25 खौ जोंनिया रावजोंबो माने दैट मीन्स 1 नि अनगायै रावजोंबो बे डिवाइड जाया तो अपसन नाम्बार जोंनिया ए अपसना मा जाखो जोंनिया दा कारेक्ट जानाय 31 आबो जोंना डिवाइड जायो मानो होनबा 3 1 जा 3 1 जा 3 3 3 जा 9 तो अपसना जोंनिया मा जायो ए नाम्बार इज द कारेक्ट आंसर 6 नाम्बार होनाय जुदि पी आरो क्यू आ मोननै खोन्दो नङै अनजिमा जाहाथे p इक्वल टू ab स्क्वायर आरो q इक्वल टू मा a क्यूब b जेराव a, b आरो रोदा अनजिमा अब्ला p q नि दुसासाया जागोन बेखौ दिहुननो होदों दा इंलिश बुंबा if p and q are positive integers such that p ab square and q a cube b where a and b are prime numbers then LCM of p q दा जोंखो LCM of मा दिहुननो होदों जोंखो p q दिहुननो दा नैखो दा खोमोरना लानोसै फर सानदोंमोन दसे वेट खालामदो नैखो आं खोमोरनाय खोमारगौमानि मानोना जोंनिया थिं जायगा थोजोबनायाव नलबा लिरनो थाखाय नायदो जों स्टार्ट खालामलायनोसै नाय बुजिलायनोसै नेक्स्ट दा मा जालायखो जोंनिया मा होनदों दे जोंनिया पी आरो क्यू आ मोननै खोन्दो नङि अनजिमा जाहाथे p नि भेलु होनाय दङ बेसेबां p इक्वल टू व्हाट इज द भेलु अफ p इक्वल टू होनाय दङ जोंनिया आं डाइरेक्ट लिरखादों a इनटू b स्क्वायर नालाय बिखौ खोननै लिरखाबाय बेनिफ्राय q खौबो जोंनिया मा दङ a आ मोनथाम दंखायो नालाय a खौबो मा लिरखो जोङो खोनथाम लिरबाय बेनिफ्राय लास्ट अपसना मा दङ जोंनिया b दाना जोंनिया मा दिहुननो होदों रोदाफोरनि दुसासाखौ जागोन सानजाबनाय मा खालामदो रोदा अनजिमा जायोब्ला p q नि दुसासाखौ दिहुननो होदों दुसासाखौथ' नोंथांमोना मिथिखादों ने इउबो दोङो a दोङो b दोङो होमबा मा जागोन जोंनिया बेनिफ्राय आरो दोङो नामा अपसन दा a b जायो जोंनिया a b दङ जोंनिया बे जासिगोन दानियाबा मानोना जोंनिया दुसासाया जोंनिया सरि दुसासा LCM सो लानो होदो दै LCM सो लानो होदो जोंनिया LCM लायोबा नाय फार्स्ट दे जों थानायखौथ' लिरखाबाय ने a फैबाय बेनिफ्राय b फैबाय ओमफ्राय जी गैया इखौबो लिरनांगोन दा b गैया इखौबो खनसे लिरनांगोन माने b आ स्क्वायर जालांबाय ने b मोनसे दंखायो नालाय बेनिफ्राय a आबो ने मोननै आगलायना दङमोन ना a मोननै दङ इ मोननैजों मोनसेजों मा जागोन मोनथाम जाहैबाय तो एन्सारा जागोन जोंनिया a क्यूब b स्क्वायर डी नाम्बार अपसना जागोन मा कारेक्ट a क्यूब b स्क्वायर सो नेक्स्ट क्वेश्चन नालायदो दा फर सानदोंमोन जुदि a आरो b आ मोननै खोन्दो नङि बेनि जोंनिया दुसासा सेम क्वेश्चन पेटार्नखौसो माने नै इखौल'सो एसे चेन्ज खालामनो हादों क्वेश्चना पेटार्ना सेम दा इंलिशखौबो फरायबाबो if a and b are positive integers such that a equal to x cube y cube and b equal to x y cube where x y are prime numbers then HCF AB is what मा मोनसे अपसना जोंनिया कारेक्ट बेखौ लिरनो होदों दा गोबाव खालामलासिनो आं बेखौ बुजायलायनोसै नाय a नि भेलु दानि बायदिनो सेम दा a नि भेलुआ मा होदों x क्यूब माने x आ खैथा मोनथाम मोनसे 2 3 ओमफ्राय y आ खैथा दङ मोनथाम मोनसे मोननै नैबे y नङा दै माल्टिप्लायसो बेनिफ्राय मा मोनथाम बेनिफ्राय नेक्स्ट आबो b आ मा होनाय दङ जोंना x मोनसेल' दङ y आ मोनसे मोननै मोनथाम नाय y आ एक्चुअली बुंनो थाङोबा y आबो 3 दङ 3 दङ y क्यूबाथ' जाखाबाय एकदम फिक्स का ओमफ्राय x आ मा दङ x आबो क्यूब दैट मींस x क्यूब y क्यूब c नंबर करेक्ट ऑप्शन जागोन जोंना ऑप्शन नंबर c इज द करेक्ट आंसर ओमफ्राय नेक्स्ट नाय जुदि x equal to 2 cube into 3 into 5 cube this equal to दुसासा देसासा दिहुननो एबार मा दिहुननो जोंखो if this equal x equal to this y equal to this and HCF देसासा दिहुननो दो तो नायनोसै दा x आ मा होनाय दङ बेसा 2 cube into 3 into 5 cube बेनिफ्राय नेक्स्ट मोनसेया दङ y होनाय दङ जोंनिया 2 square into 3 cube दा नाय जोंनिया मा फैगोन नै 2 निफ्राय जोंनिया स्क्वायर फैबाय होमबा 4 जाखाबाय बे बेनिफ्राय 3 निफ्राय मोनसेल' फैगोन ओमफ्राय 3 जाबाय होमबा 12 ऑप्शन नंबर C इज द मा करेक्ट आंसर नेक्स्ट नायलायदो
नेक्स्ट आबो सेम नैफोरबायदियानो फैगोन बांद्राय हार्ड फैखाया जोंनिया a इक्वल टू बेसेबां 2 क्यूब into 3 cube into 5 to the power 4 इनिफ्राय b इक्वल टू 2 cube into 3 cube into मा 5 नाय दानि नाय 2 आ 3 cube दङ 2 आ होमबा मोनथाम सान माल्टिप्लाय खालामबा 8 जाखाबाय into आरो 3 आबो नि मा दङ 3 आ बे क्यूब दङ इखौबो जों मोनथाम लाबनांगोन दा 327 जायोना 3 times multiply इनिफ्राय निउ जाबाय मा 5 आ मोनसेल दङ मोनसेल फैबाय दा multiply under 5 7 is 35 इनिफ्राय 3 बाय 5 2 is 14 14 is 3 is जोंनिया 14 plus 3 17 right so into 8 the 8 5 is 40 0 8 7 is 56 56 दिन नैबे मा जाखो 60 जाबाय इनिफ्राय 6 थांबाय थिं 81 is 8 86 14 1400 दोंना गैया परसेन्ट थांमोन जुदि जोंना गैयाबा क्वेश्चना माबा मोनसे दङ मिस्टेक जागोन आरोना तो दा जोंनिया बेवहाय अपशनाथ जोंनिया 14 गैया खेबसे अगेन आं चेक खालामनानै फिनसे परसेन्ट थांमोन नै मा दंमोन क्वेश्चनखौ डाइरेक्ट नायखानोसै एक्चुअली आंना क्वेश्चन लिरना लानाया एसे मिस्टेक जाबाय मानोना a क्यूब गैया a आ जोंनिया स्क्वायरसो दङ दा नैबे 9 नम्बरा a स्क्वायर दङ इनिफ्राय स्क्वायरनि 4 जाबाय बे मा जाखैना स्क्वायर जों नालाय इयो मोनसे 4 फैबाय इनिया स्क्वायरनि 4 फैयो स्क्वायर दङ ओमफ्राय नैबे 27 फैबाय राइट 27 इनिफ्राय इनटु नै 5454 तो नैबे 540 दङ 54 दङबा नैबे जोंना एन्सारा नाय परसेन्ट एन्सारा नैबेनिया अपशना जोंनिया रं दंखायो मानो होनना बुङोबा सरि नै 5 आ 4 दङ नैबे इनिफ्राय मा दङ 5 आ मोनसेल दङ एन्सार दङ जायाबो जानानै 5 आ मोनसे फैगोन नायनोसै सानजाव खाना नायनोसै ओमफ्राय 4 7 जा बेसेबां 4 7 जा 28 इनिफ्राय 2 थांबाय थिं 4 2 जा 8 इनिफ्राय रेडि मा जाखो जोंनिया 100 जाहैबाय इनिफ्राय 5 जो नायनोसै 5 8 जा 40 नैबे 4 थांबाय 540 और राइट अपशना जाबाय जोंनिया 540 तो खेलिमेलि नांदों क्वेश्चनखौ एसे फिसा फिसा नुदों नालाय ओंखायनो आरो सेम निया 8 नम्बर क्वेश्चनाबो सेम 9 नम्बर क्वेश्चनाबो सेम आं दानि फर्स्ट जेब्ला नैयाव खालामदोंमोन बेखौ आं 8 नम्बर लाना खालामफ्लांदोंमोन तो एनिवे जोंनिया अपशन नम्बर डी इज द मा करेक्ट आंसर नेक्स्टआबो नोंथांमोनना हानांगौ एक्चुअली 10 नम्बरखौ मानोना जोबोर इजिबो दुसासा इखौ नोंथांमोननो होनाय जाबाय आं मानोना सेम क्वेश्चन आं ओरैनो बुंनो थाङोबा नोंनि एन्सारा माबायदि जागोन बायदि एसे आइडिया होनसै नैबे 4 जाबाय 4 into 5 20 4 नैबे 4 जाबाय इनिफ्राय 3 गैला इनिफ्राय 5 आ फैगोन 4 into 5 ओरैनो 20 अपशना गैया 20 अपशना जोंनिया थानांगोन बेवहाय मानोना अपशन नम्बरा जोंनिया मा जायो अपशना बिनि जायो जोंनिया 20 अपशना नैखौ नोंथांमोना 20 लिरना मोनसे अपशन जानांगौमोन इनिया बेसेबां जानांगौमोन 20 तो अक्ट'बर क्वेश्चना टाइपिं खालामनाय मिस्टेक जालांनोबो हागौ आं चेक खालामफिनगोन बेखौ नोंथांमोना पीडीएफ फाइलखौ टेलिग्रामाव हरनाय जागोन नोंथांमोना टेलिग्रामाव जइन जाना लाबानो जाबाय मिस्टेक माबा खालामनानै कारेक्ट खालामनानै हरफिनगोन आङो किन्तु जोंनिया अपशना जुदि मोनसे क्वेश्चनखौ जुदि लायोब्ला जोंनि एन्सारा 20 सो जानांगौ राइट तो नायदो नेक्स्ट नायदो 11 खौ 11 आबो सेम क्वेश्चन 11 खौ नोंथांमोना मोनथाम लानो ओरैनो मोनथाम लानायखौ नोंथांना खालामबानो जाबाय 2 आ जोंनिया 4 नायनि आं होमबा एसे खालामनानै होनसै आयदानो 2 आथ' 4 फैखाबाय जोंनिया मोननै कमन दङ ओमफ्राय 3 आ इयाव मोननै दङ इयाव मोनथाम दङ इयाव मोनसेल' फैगोन तो कमना जा इयावबो थानाय नेक्स्ट लानांगौ परसेन्ट दंमोन ओमफ्राय 5 आ नैयाव दङ ओमफ्राय इयाव दङ इयाव मोनसे तो 5 आ मोनसे फैगोन तो 5 आरो फैलाय ओमफ्राय 60 जागोन बिनि एन्सारा तो अपशन नम्बर ए मा जागोन जोंनिया कारेक्ट जागोन बिनिया फिलनाव होनाय दं डिसनि दुसासेया डिस होनाय दङ इनिफ्राय दुसानि बायदि होनाय दङ दा जों मा दिहुननांगौ बिनि एनि मानखौ दिहुननांगौ दाना बेनि देसासेया 120 होनाय दङ आरो बिनि दुसासेया बिदि जायोबा जोङो बे एनि मानखौ दिहुननो होदों दाना जों मिथिगौ जे माबायदि दुसासा इनटु देसासा माने एलसीएम माने दुसासा एचएफ माने देसासा इक्वल मोननै अनजिमानि सानजाबगासे माने प्रडाक्ट अफ टू नम्बरा मा जोंनिया 2520 इनटु 6600 दा ओमफ्राय एलसीएम मामोन जोंनिया एलसीएम जाबाय दुसासेया जाबाय 1 नङा नङा मा होनदों नैखोनिथिं लिरगोनसै दे आङो लिरखाबाय मोननो बाबायनिया मा दङ जोंनिया 120 ओके एचएफ आ 120 दङ इनिफ्राय एलसीएम मा दङ 252 इनटु ए दङ इक्वल टू मा जाखो 2520 इनटु 6600 ओमफ्राय मा होनदों 0 दं नै 0 मा जाखो केन्सेल ओमफ्राय 252 दं 252 केन्सेल ओमफ्राय 12 दं नैखौ डिभाइड खालामनांगौ दा डिभाइड खालामसै ए इक्वल टू मा जोङो 6600 बाय नैबे मा जागोन जोंनिया 12 दा 12 जों खालामनांगौबा जोङो
डिभाइड खालामसै 3 जों 3 4 जा 12 ओमफ्राय इखो 3 2 जा 0 0 ओमफ्राय 4 जों नैबे मा थांगोन 4 5 जा 20 4 5 जा 550 तो ऑप्शन नंबर जोंना बी नंबरा मा जागोन जोंना करेक्ट आंसर तो 39 होनाय दङ 26 9 नैबेबो जोंना सेम जागोन अब्ला आं दुसासा दिहुननो होदों बेखौ आं खालामना होलासिनो नोंथांमोननो दा नैबे गिभेन डेट नैबे जोंना एखे 14 नम्बरा जोंना नायदो दुसासानि 13 जायोबा दुसासाखौ दिहुननो होदों दा 14 आबो नोंथांमोना नाय आंल' खालामना होबाबो एक्चुअली मोजां नंद्राया नोंथांमोनाबो एसे ट्राइ खालामनांगौ दा 14 दों 13 दों नोंथांमोना होमवर्क होनाय जाबाय तो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना जल्दिनो खालामना खिन्थाहर आरो जा नेखिना जा कुइसन लानाय जाखो जोङो बे कुइसना जोंना नोंथांमोना जुदि कुइसन बेंक बायदोंबा बेवहायबो नोंथांमोना नुनो मोनगोन बेखिना कुइसनखौ आरो जोंनो मानो दा बे भिडिअखौ नायनानै मानो नोंथांमोना बुजिनो ट्राइ खालामनांगौ खोथाया बेनो जे जोङो डाइरेक्टथ' जों मिथिखानो हानाय नङा कमन मा फैखागोन खिन्थु बेनो जे जोंनिया स्ट्राक्चारा बेबायदि स्ट्राक्चारनि फैगोन मानोना जोंना टपिकआव जा दङ चेप्टाराव बेफोरनिफ्रायसो बेफोर कुइसनखौ बानायनाय जादों त ओंखायनो डाइरेक्ट कुइसन एक्जेक्टलि फैयाबाबो एग्जामाव जुदि नैफोर कुइसनखौ नोंथांमोना जुदि गासैखौबो फारसेनिफ्राय बुजियोब्ला नोंथांमोना डेफिनेटलि जा कुइसनानो फैया माथो हागोन ना आसा खालामनो हायो तो आरो बे बुंनो थाङो नोंथांमोना टेलिग्राम चेनेलाव जइन जाबानो जाबाय टेलिग्राम चेनेलनि डिसक्रिप्शनाव जों लिंक होना दोनदों आरो बेवहाय सम जों एमसिकिउ मुक टेस्ट बायदि कुइसन हरनाय जायो तो नोंथांमोना बेवहाय एन्सार होनो ट्राइ खालामबानो जाबाय जोङो 2023 टारगेट लानानै बेबायदिनो दा भिडिअ होनो ट्राइ खालामगासिनो नोंथांमोना जेसेबां सापर्ट खालामो जों एसेबांनो भिडिअ बनायनो मोजां नाङो तो ओंखायनो हाजासे माने जेसेबां हायो स्टुडेन्टफोरनो शेयार खालामज्लायबानो जाबाय आरो पिडिएफ नांगौबा जों साननैसोनि उनाव पिडिएफ नोंथांमोननो फुल होनो थाखाय ट्राइ खालामगोन तो गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय बाय